हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बड'टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे समाव बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामगोन जोङो पेन कार्डनि भेरिफाइ एबा पेन कार्डजों मबाइल नाम्बार भेरिफाइ खालामनानै लानाय माब्लाबा मबाइल नाम्बारा सार्भार स्टप जानानै थायो पेन कार्डनि लिंकआव नोंथांमोना माब्लाबा जाय मबाइल नाम्बारखौ होदों बे मबाइल नाम्बाराव गोनांथि जानाय समाव माने OTP-फोरा हाबाबो जानो हागौ एबा सार्भारा स्टप जानानै थायो बेनि थाखायनो जोङो जा डकुमेन्ट्स एबा जा कार्ड जोङो इसु खालामनानै लादों बिनि सिङाव जोङो माब्लाबा भेरिफाइ खालामनानै लायाखैब्ला खालामनानै लानांगोन अब्लासो नोंथांनि माखासे मबाइल नाम्बारा एक्टिभै एबा बिनि माखासे सार्भारफोरा नांगौ बादि खामानि मावनो हानाय जायो बेनिखायनो नोंथांमोना पेन कार्डनि मबाइल नाम्बारखौ जों बोरै भेरिफाइ खालामो बिनि सायाव जों बे भिडिअनि गेजेरजों मोननो हागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लासो बुजिनानै लानो हागोन आरो कनफिउज गैयाजासे गावनो मबाइलनि गेजेरजों बानायनानै लानो हागोन दायो नोंथांमोना बे भेरिफाइ खालामनाया मानो गोनांथि होननानै बुङोब्ला आं नोंथांमोननो फोरमायगोन जोङो पेन कार्डखौ जोङो रिप्रिन्ट खालामनानै लानो हायो जुदि नोंथांनि पेन कार्डआ गोजाम जाबायब्ला बायबायब्ला एबा डेमेज जाबायब्ला बेनिफ्राय नोंथांनि पेन कार्डआ जुदि गोमाबायब्ला अब्लाबो नोंथाङा जेबो सिन्था खालामनांगौ गैया नोंथाङा बेखौ अनलाइननि गेजेरजों मबाइलनिफ्रायनो अनलाइन खालामनानै नोंथाङा जुदि अफलाइननि गेजेरजों बानायोब्ला 900नि बारा नोंथांना राङा थांगोन आरो जुदि नोंथाङा अनलाइननि गेजेरजों बानायो अब्ला नोंथाङा मबाइलजों गावनो हागोन आरो 50 रुपिस पेमेन्ट खालामनांगोन आरो मोनसे कपि हिसाबै कपि नोंथांमोना बे पेन कार्ड मोननो हागोन बेजों लोगोसे आरोबाव प्लास मोननै मोननो हागोन आरो नोंथाङा मोनसेया जाहैबाय स्मार्ट कार्ड हिसाबै पस्ट अफिसनि गेजेरजों मोननो हागोन आफ्टार 1 उइक नङाब्ला मास मोनसे बिनि गेजेराव नोंथाङा मोननो हागोन थिग बेनिखायनो जोङो बेफोरखौ जोङो बानायनानै लानांगौब्ला OTP-नि गोनांथि जायो जों OTP-आथ' जोङो बानायथारनांगौ नालाय OTP जोङो मोनखागोन बानायखागोन जेब्लाबो जायखिजाया मोनसे आइ कार्डआव जोङो मबाइल नाम्बार होयो बेफोरबायदि माखासे जोङो मबाइल नाम्बार होनाय मोनसे आइ कार्डनि अफिसियेल साइटआव थांनानै आधार कार्डआनो जा पेन कार्डआनो जा बेफोरखौ जोङो भेरिफाइ खालामनानै लानांगौ नालाय बेनिखायनो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो सानदों नोंथांमोना जोबजासिम नाय भिडिअखौ अब्लानो बुजिनो मोनगोन आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम हाजासे शेयार खालाम जाहाथे नोंथाङाबो गुबुनखौ मदद होनो हानाय बायदि जाहाथे इजियैनो मबाइलनि गेजेरजों गावनि आखाइजोंनो बानायनानै लानो हायो रां गारालासे बेनिफ्राय जोङो मोनसे पर्टेलनि सिङाव फैबाय पर्टेल बेनो जाहैबाय पेन कार्डनि सिङाव जोङो दायो बेवहाय मोनथाम स्टेज बारगोन पार्सनेल डिटेल्स बेनिफ्राय भेरिफिकेसन पेन कार्ड स्टेटास बेनिफ्राय जोङो मा खालामगोन मबाइल नाम्बारखौ भेरिफाइ खालामनानै लागोन बेनि गेजेरजोंनो बेवहाय जोङो पान कार्डनि एकाउन्ट नाम्बार होगोन बेनिफ्राय फुल नेम बेनिफ्राय डेट अफ बार्थ बेनिफ्राय मबाइल नाम्बार होगोन बेनिफ्राय जोङो कन्टिनिउ मोनसे अपसन मोनगोन बे कन्टिनिउआव क्लिक खालामनानै जोङो गोदान इन्टारफेस मोननो हानाय जागोन दायो OTP फैबाय OTP फैखांनायनि उनाव दायो OTP-खौ एन्टार खालामबाय एन्टार खालामनानै भेलिडेट आं क्लिक खालामनानै होबाय आरोना बे भेलिडेट अपसन नुनो मोनगोन राइट कर्नार गाहायाव नोंथाङा दानिया जों बेबायदि मोनसे अपसन नुनो मोनबाय बेवहाय मा देखायबाय पेन इज एक्टिभ एन्ड डिटेल्स एस आर पार पेन दानिया बेहाय नुनो मोनबाय बेहाय पेन कार्डनि भेरिफिकेसन जाबाय आरो मबाइल नाम्बार भेरिफिकेसना अब्ला दायो जोङो नुनो मोनबाय बेवहाय नोंथाङा नुनो मोनदों बेवहाय पेन इज एक्टिभ एन्ड डिटेल्स आर एस पार पेन बेहाय नुनो मोनबाय भेरिफाइआ जाबाय आरो बेवहाय नोंथांनि मबाइल नाम्बाराबो बेवहाय सोलायनो हानाय जायो दायो आं सोलायनाय बायदि जाहैबाय आंनि सिगांनि मबाइल नाम्बारा जाहैबाय एयारटेलमोन दानिया आङो 0600 बा 004 मोनब्रै दंमोन आंनिया बेखौ आं होदों दायो बेनि गेजेरजों दायो भेरिफाइ जाबाय थारमाने बेयो सोलिबाय आरोना जोङो सोलायनानैबो लानो हानाय जायो बे स्टेटासनि गेजेरजोंनो अब्ला निस्सय नोंथांमोना बुजिबाय बे भिडिअनि गेजेरजों जोङो माबोरैहाय भेरिफाइ खालामो गावनि मबाइल नाम्बारखौ पेन कार्डआव होनाय मबाइल नाम्बारखौ जों माबोरैहाय भेरिफाइ खालामो आरो जोङो माबोरैहाय गोदान मबाइल नाम्बारखौ जोङो सोस'नानै भेरिफाइ खालामनानै लानो हायो जों बे भिडिअनि गेजेरजों मिथिनानै मोनबाय अब्ला लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा हाजारसे शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय बाय